खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौहाय आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। बे समाव आंबो दासान्दि मोजाङानो दङ आरो नोंथांमोना ससियेल मिडिया बा फेसबुक WhatsApp बायदिसिनानि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिगासिनो दङ दासान्दि जोंनि बारहावाया मा सोलिबाय थादों। स' नोंथांमोना मिथिखादों, अब्लाबो आं आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे सुंद' भिडिअखौ खालामदों। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नाय लोगोफोर, 2020 अर्थात 2020 इयारखौहाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाकि इयार होननानै बयबोनो बुंसोलायदों। नाथाय बेयो बेसेबां लाकि जों नुलांगासिनो दङ। स' नुलांबाय थागोनबो आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। आंबो नुलांगासिनो दङ। स' नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन। थांनाय 27 जानुवारियाव जा मोनसे बर'नि थामथि गोरोबथा सुक्ति जाबाय, बे सुक्तियावहाय गासैबो बर'नि दल संगठनखौ लानानैहाय बे सुक्तिखौ खालामनाय जादों। बे समावहाय बिटिआर गोरोबथा, जाय बिटिआर गोरोबथामोन बे सुक्तिया, स' बेखौहाय गोबां बर' रायजो राजा बिथांमोनानो बरायदों आरो गोजोननाय मोनदों। स' बिनि उनावहाय बिनि जाय बिटिआर गोरोबथानि माखासे सुक्ति, बिटिआर गोरोबथायाव जा सुक्ति जाबाय, बेनि माखासे दफाफोरखौहाय मावफुंनांगौनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथाङा 12-13 फेब्रुवारि खालारै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जर'खा जथुमानि गेजेरजोंहाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय बिथाङा जिरन लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय बिथाङा सुक्ति खालामनायनि उनावहाय जाफोर दफा खामानि मावनो दङ, जायफोर दफाखौहाय इमप्लिमेन्ट खालामनो दङ, बेफोर दफाखौ बिथाङा खामानि मावलांगोन। बेफोर दफाफोरखौहाय जाफुंहोनो थाखाय बिथाङा खामानि मावलांगोन। माखासे गामि सोदेरनांगौ, माखासे गामि दानख'नांगौ आरो गोबां बायदिसिना जोंनि बर' हारिनि गोबां जेंना जेथोफोरखौ बिथांमोना बोस्रांनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे समावहाय आं नोंथांमोननो आफादगिरि सार बिथांनि बिदाय लानायनि मोनसे क्लिप दिन्थिनो नाजादों। आं बिमा बिफा गोमाजानाय बायदि स' नोंथांमोनाहै सार बिथांनि बिदाय लानायनि क्लिपखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। आरो जोङो दायो आबसुनि गोदान आफादगिरि महरै मोननो हादों आगुनि VP। दायो बिथाङा प्रमोशन माने आपग्रेड जानानै बिथांखौहाय जोङो प्रेसिडेन्ट महरै मोननो हाबाय। बिथाङानो जाहैबाय मुस्रि दिपेन बर' सार। बिथांखौहाय जोङो दायो गोदानै एबसुनि आफादगिरि महरै मोननो हाबाय। सार बिथांखौहाय आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों आं बिथांखौ बरायग्रोना लानाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'नि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय।